खुलुमबाय असम के गवर्नर हेलौ लोगोफोर, नोंथांमोना दहायनि बे ससे भिडिअखौ नायनानै एसेबाबो गोसोआव गोजोननाय आरो खुसि फैदों खोमा जानो हागौ, नङा होनबा लोगोफोर? मानो होनबा जों बर' हारिया दिनै बिराद मोनसे गोग्गाथाव आरो बुहुमाव सारा बुहुमावनो सिनायजानाय मोनसे दिनैनि दिनाव मोनसे खाबु मोनदों। मानो होनबा लोगोफोर 10,000 सुबुंफोरा मोसानानै सारा बुहुमावनो दिनै मिथिगोन जे जोंनि बर' हारिया दिनै बेसेबां गोग्गाथाव आरो माबायदि बागुरुम्बा मोसाना देखायगोन बेखौ जोंनि सारा बुहुमावनो नुसिगोन। ओमफ्राय मोनसे गोग्गाथाव लोगोफोर, मानो होनबा बे मोसानायजों लोगोसे बर' हारिया दिनै सारा बुहुमावनो सिनायजागोन बागुरुम्बा मोसानाय, नङा होनबा? दा बेवहाय जोंहा 17 जानुवारि खालि भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा फैनानै नायफैगोन आरो थारैनो जों बयबो बर' हारिया दिनै जोबोर खुसि आरो गोग्गाथाव जानाय खामानि, नङा होनबा बेयो मोनसे? ओमफ्राय बेवहाय बेजों लोगोसे प्रधान मन्त्रिजों लोगोसे गोबां गिदिर गिदिर मानसिफोर फैगोन नायनो। ओमफ्राय जोंनि मागो दमासि ओमफ्राय माग बिहु होननाय बेफोरखौ जोङो बयजोंबो सिनायहोनो हाजागोन। लोगोफोर, जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा मागो दमासिनि बा माग बिहुनि बयखौबो बेस्ट उइसेस जासिहरदों। गावनि टुइट खालामहरदों आरो बिथाङा गावनि आइडिनिफ्राय टुइटारनिफ्राय। ओमफ्राय बयखौबो बर' हारिखौबो ओमफ्राय 17 जानुवारियाव स्पेसियेलि बिथाङा फैगोन, मोनसे जिहेतु मुं होदों बेखौ बिथाङा पार्सनेलि नायनोथ' फैखागोन, थेवबो बिथाङा पार्सनेलि मोनसे टुइट खालामना होदों गावनि आइडिनिफ्राय। मागो दमासि आरो माग बिहुखौ बिथाङा बेस्ट उइसेस जासिहरदों लोगोफोर। फुल डिटेल्सखौ नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। दिनै लोगोफोर जों बयबो मिन्थियो जे 17 जानुवारि खालि जोंहा नरेन्द्र मदि बिथां फैगोन होननानै जोंनि बागुरुम्बा बर'नि मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि सेंग्रा सिख्ला बा बोराय बुरै गासिबो फैनानै लैहोर लैहोर दाब दाब जायगानि मानसिफ्रा फैनानै एसेबां गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना मोसानायनि प्रेक्टिस सोलिगासिनो। दा बेवहाय गोबां खस्थ' जादों। ओमफ्राय सोरबा सोरबा न'खरनि खामानिखौ गारना फैनानैबो बिथांमोना दिनै बेवहाय नुजाथिफैदों। बिनि थाखायनो जोंनि आसामनि CM बिथांखौ ओमफ्राय लोगोसे जोंनि BTCनि CM बिथांमोननो एसे एनला खरसानि फैसा होनांगौ। ओमफ्राय बिथांमोना एसेबां खस्थ' खालामनानै न'खरनि खामानिखौ गारनानै बिथांमोना दिनै फैदों, नुजाथिफैदों, जाहाथे जोंनि बर' हारिया सिनायथि जायो सारा बुहुमावनो। एसेबां खस्थ' खालामनानै बिथांमोना दिनै प्रेक्टिस खालामगासिनो मोसानायखौ, नङा होनबा? सोरखौबा आं भिडिअ नुदों जे खस्थ' खालामनानै सोरबा खर' सर' गिदिंनानै सोरबा एसे एनला प्रब्लेम जादों, गोजां बोथोरनि सम, नङा होनबा? बेनिखायनो आं बिथांमोननो एसे एनला खरसा हरनांगौ आरो, नङा होनबा? न'खर एसेबां जेनेबा जेब्ला बिथांमोना फैबाय न'खरनि खामानिखौ गारनानै एसे एनलाबाबो, नङा होनबा? जोंनि BTCनि हाग्रामा महिलारि बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे जेसेबां मोसानो फैदों बिथांमोना एसे एनला खरसा मोननांगौ, नङा होनबा? नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै जाबाय। थेंक इउ स' माच।